लोगोफोर आं चिनाव आं बखौबो बरायबाय आरो लोगोसे खुलुमनायखौबो आं जासिहरबाय ओमफ्राय माने दिनैनि देलाय मालाय एखेबारे देलायनानै ओंखारसोगारदों आरो रङिया तामुलपुरावहाय जोङो साहित्य सभायाव थांनो नांदों बर' साहित्य सभायावहाय बेरायनो थांनो नांदों आरो बोरायबो ओमफ्राय लोगोफोरबो दङ रेडि ओमफ्राय जोंना नै सासेया मानसि गिदिरासो बिमाया थांबाय जोंबो थांबाय ओमफ्राय बेस्रा गाबबावलाय आंहा जि मोजां नायबावलायोसो बिमाखौ गारिजों थांनायाव ना गाबाना मेथाइ लाबोखागोनबा ना जि बुरजा मेथाइ लाबोगोन दे गाबखाया जोंना जि गथ'आ गाबलायनोबा आं गाबगोन सानदोंमोन आरो ना बिमा थांनायखौ नुबा गाबाखै आरो ओमफ्राय जोंखौबो दा थांनो ओंखारबाबो गाबाखै आरो जेबो होनाखै होमबा लोगोफोर दायो जों थांबाय थानोसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो होमबा मा जादों गारियानो खारहोजालाय जि मोजां हाय इमान मोजां खोनाबायना गारियानो थाङो जायासै नै लाखिजाबायसो आधा घन्टासिम जाबोबाय थानांगोन दै नङाबालाय बोरैथो टाइम पास जाबोगोन माथो जामानो नङा आंथ' बेजों थांबायमोन ini isir badan deh mana थांनाय ना boleh मान थांथारनांगौ गोनांखौ बोरै इमान लाखिनानै जोंबो थांनो हाबा थांबालाय थांनो हाबायमोन ना बारग' खांखानानैलाय होमबाबो आसिथुलायलायनानै नाहरथारदों मोजां मोनदों थाबायना बरिया सान्दुं गोसायाव ना मालाय थालिर बारि बागानाव लाथारदों Itu taruh dulu malam sih foto kecil. Manusia. Hagon sana. Mansika. Dosis segi poros saito sobani keulang rapat ke dejen naik maninan rapat kiri rapat jeng Ekebaरे बाथौ फिसा खना खनाजों फैबाय आरो जोङो मोनामदों गरमथारनो दसे जिरायनानै थान्दा लानोसै दै माबाग्रासो नामा बे जायगाया दै बोहैग्रा जायगासो नामा दुब्लिसोना Wah, này là nó khăn năng từ này sao chứ? Say nè.
बोरै जागोन मा जागोन हाय लाइन लालाय चाउमिन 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 ओंखाम जानो नागिरदों बेदर आंना गैया माथो जायगाखौनो मोनलायलाया ओंखाम जाबोयो ओंखाम जाबोफैनो बिसोरो ओमफ्राय एखेबारे हटेलावनो जायगाखौनो मोनलायलाया बिराद भिर लाइन लालायखायो बेसेबा गोजान थाबायनांगौ ओंखायनो बेटारि गारि मोननानै जों गाखोबाय बेटारि गारिखौबो मोजाङानोथ' खामानियाव सोलियो मिथिङाव थांग्राफ्रा मानसि बिर अन्थाइबारि होनदों नामा अन्थाइबारि मिथिङाव थांनाया माने जों फैफिनबाय ओमफ्राय अयथासार मानसि बिरखाय ओमफ्राय गरमखाय फैफिनबाय जों दा अन्थाइबारियावसो दसे नायलांनो होननानै ओंखारबाय दासो आथिं फेंदों आरो बेना आथिं साजोबलायबाय मोजां माथ' लांदां सोमखोर समायना मिथिंगा पिकनिक जानो मोजां जादों बे मानसि जाफैदों आइदै लांदां लांदां अन्थाइबारि जायगा नामा अन्थाइ गोजाखाबो एखे मिलायखादों मोजां मोनबायना थाङालासिनो बाव थाबाय थाबा जायोमोन बबेयाव बेयावहाय लामा जिङाव ओंखार लोगोफोर नोंथांमोनहा मालाबा फैबा हाबलांनो हागोन बेवहाय मोजां दैया ओइ साइडआव मोनसे दं ओरै साइडआव माने आइलेण्ड बिलाय सेंग्रा सिख्ला लाइन मारिग्रा आं सिन्दुर फुनालासे थैनांगौ नायना लाइन मारिनो मोजां जाथारगौमोन आखाइ हमलायलायनानै थाबायनो बा नोंमारखागौखा फैमारो मालाय फट' मारिगासिनो दे फट' लाया लादो एसे नोगोद मोजां बार देनबार दे ओइहाय ना दसे उनाव फैहांबायानो बारानो अयथासार मोजांखा ना आगै इसोर सुइबाय सुइना होबाय हारौ गेन्द्रमसो मासि गाज्रि बिलाय बुब मोनलायथारबाय चाउमिन सेवनाय जानानै खामानि नालाय मालायफ्रा हिन्जावफ्रासो इमान फटक लायो आं बोराया बिराद फटक लाखायो हिन्जावफोर बायदि मा हौवा मानसिफोर मा नांनायनि इमान फटक नांगौ दे हिन्जाव मानसिफोरजोंसो बिराद फटक नांगौ दा नोंनोलाय मानो नांगौ इमानलाय हौवा मानसिफोरनोलाय आसुखाय फटक मारि मेंगासिनो हौवा मानसिफोरनो इमान फटक नांगौ बियो ओमफ्राय आंखौ आरो मारिना होआ जि गाज्रिखा Bara. Manska ayo. Yo fैनानै मोजां मोनलायलायदों। जेबो मोनजानाय जायासैना मोजां गथ'फ्रा जि फटिक थांसै माने दायो थांसैसै
थांसैलाय मामायाव सोलाङो दिनै हाबलांजोबगोन दख'ना बोआखै ओरैनोल' नामावल' हौवाफोर बिसोरो बिसोर थांनायाव दख'ना होआबा बेफोरबायदियाव दख'ना होनांगौ देलायग्रा होनांगौ ना हिनजावफोरनालाय माथो नांगौखाय दख'ना होनबानो देलायग्रा होनबानो गोजोनो दायो थांसैलाय ओमफ्राय अबाव सोलाङो जोंखौ जेनेबा लोगोफोर नायलांबाय थादो जोंना आगैया नेनो बाथारबायदां नेनो बाबाय गेम बेखौ मोननै हांदो ओमफ्राय अमा हांदो अमाया मोनसेयाव मा दाम जानोसैलाय जों अमाया अमा खोमा सोनार बियो अमा खोमा अमा साला अमा गुदुं मा दाम 100 अमाखौ मोननै हांदोंमोन अमा गुन्थुन्थ्रिनो बियो गुन्थुन्थ्रिखौ जाथ'लाय अमा लांनो ओंखारखाना मा हांनाय लांबावनांदों हा बैखौ मोनजाबानो जों मा मोनखो आं आन्दायबाय आंसो आन्दायदोंबा आंना खर'नो जाखाला Suba mani? Apa ya? Uma? Tahu ni dah. Sana silai. गोथाव ना उदालगुरि मोनफैबाय ओमफ्रायो जों दायो नार्सारियावहाय फुल लांनो नागिरदों आरो बेदर हांनाय जाबाय जोङो न'नि थाखाय बेफोरो थाम मोनसेल' नायदो नोङो अरे भले 100% एक सामान की আছে 100 एक এতিয়া নোৱাৰি এতিয়া মানে কি গৰম দিনত ফ্লাৱাৰবোৰ অহা নাই এই 15 দিনৰ ভিতৰতে আহিব 15 দিন নহয় আৰু 10-12 দিনৰ ভিতৰত এই 10 দিন লাগে এসপ্তাহ 15 দিন গৰম দিনত নাথাকে নাকি সব থাকিব ঘৰৰ ভিতৰত ৰাখিব লাগিব খালি ঘৰৰ ভিতৰত
বাহিৰত ৰখাই লাগে বাহিৰত ৰখাটো আপুনি সিফালে চাব লাগিব নেটৰ বাহিৰত ঐ অমিতা বছৰ মতা নহয় চব মাইকী হয় চব ফল দিবা ৰেড লেডি ফুল দিয়া নহয় এইটো জলদি মৰি যাব না কি দাদা নমৰে ন এইবিলাক কি লাগিছে বাৰান্দাত ৰাখিব লাগিব খালি ৰ'দত দিলে জ্বলি যাব পাত চাত কোনো নিদিব ৰ'দত নাথাকে আৰু একেবাৰে ৰ'দ নালাগে নালাগে বাৰান্দাতে ৰাখিব ৰ'দত কোনটো এই বাহিৰত বাহিৰখিনি চব ৰ'দত কিন্তু এতিয়া ফুল ইমান ৰ'দৰ ফুল নায়েই এতিয়া হাইবিস্কাছ হ'ব গোলাপ হ'ব মানে ৰ'দৰ চৰা পানীৰ চৰা ফুল লাগে gula badung kayo tanggo baise biji kala rabung गेटो দিব পাৰিব বিল্ডিং হে Ô đâu đấy à? Đây này, đi về bây giờ chúng không mà. Cái gì à? Cái gì ra đây này. Mau đứng gần này. मोनफैबाय नै लोगोफोर दासो ड्रेसखौ बुखुवाखै ओमफ्राय लोगोफोर बिराद मेंनाय मोनबाय खर'बो आङो ख्राव सानाय माने बिराद अयथासार मानसिमोन माने गरमजों जाबजों बिराद असैज्य मोनखादों आरो माने नायनोलाय ओरैनो इन्टारेस्ट नांदों मिटिङा मोजाङानो जादों माने बिराद मानसि जादों आरो बिहिरजों जाबजों ओमफ्राय आङो माने अफार बिरबाथाय खर' सानाय मोनो नालाय ओंखायनो आं एसे बानाय मोनदों आरो मानो थांफ्लांखो आं बिदि मोनदों आरो आङो अफार मानसि नुनानै ओमफ्राय लोगोफोर दायो मेंनायबो मोनबाय एसे आं रेस्ट खालामसै होमबा दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै